हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबावबाय। लोगोफोर, दाथ' जोंहा मागो जागासिनो, नाथाय जोंहा दिनै मागोबाबो मागो बायदि जायासै। मानो होनोब्ला गामियाव मोनसे आं दहायनो नोंथांमोननो सर्ट भिडिअआवनो होखादोंमोन, मिथिखाबाय जानांगौ जाथायखौ। जाथायाथ' जानानै थांबाय, बेनिखायनो दायो आं बेखौनो माने माखासे खोथा बाथ्राफोरखौ ओरैनो फोरमायनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। लोगोफोर, नोंथांमोना अननानै भिडिअखौल' नायलांबाय था। जोबोद दुखु नांथाव आरो दुखु मोनखागोन बयबो, जाय गामियावनो जाबाय आरो जाथाया। दायो गामिनि गासैबो माने बेयावनो बेस्थ' जानानै थाजोबनांगौ जाबाय। जानाय लोंनायखौ गारनानैब्लाबो बयबो बेयावनो थाजोबनांगौ जाबाय आरो दा उफाय गैया। दाथ' जोंहा एसे सोमोन्दोबो जायो, मानो होनोब्ला जोंहा आमाय आनैनिनो फिसाज्लानि माबा जाहैबाय, फिसाजो जाहैबाय, जोंहा बाजैनि फिसाजो जाहैबाय। दा मानसियाथ' थांबाय, दा बेखौ रावबो थांनायखौथ' रावबो हमथानो हाया, जि जानांगौ जानानै थांबाय। अब्लाबो आं बेखौ माने लाइमोन सेंग्रा सिख्ला एबा गासै मानसिफोरनिखौनो माने आं खावलायहरनो सानो। मानो होनोब्ला बेफोरबायदि मोननो गैयै जिउखौ माने सा ससेयाव फोजोबना लानाया माने जोबोद माने गावनिनो गोबां माने लस एबा गोरोन्थि। जाय मोननो गैयै जिउखौनो बेफोरबायदि दान्दिसे समावनो दसेनि समावनो खोमानानै लायोब्ला, बेफोरबायदि खालामनानै लायोब्ला मा जानो। बेनिखायनो आं बुंदों जाहाथे बेफोरबायदि रावबो जाया। जाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बांसिनानो बेफोरबायदि माने जानायखौ जों नुबोगासिनो दं आरो खोनाबोगासिनो दं। गावनि बेसेन गोसा जिउखौ सा ससेयावनो बेफोरबायदि मोनसे एसे एनै जाथायनि थाखायनो, एसे एनै बाथ्रानि थाखायनो बेफोरबायदि जानायखौ जों नुबोगासिनो दं। जाहाथे बेफोरबायदि खालामनानै लाया गावनि जिउखौ, थारैनो गावनि जिउखौ सान, गावनि जिउखौ देरसिन होननानै साननानै ला। आरो जेब्लायबो बेफोरबायदि माने जानो नाङा। दिनै जोबोद दुखु मोनदों आंनि गोसोआवबो, जाहाथे न'खरनि हिसाबैबो न'खरनि बायदिबो जायो, न'खरनियानो जाहैयो आरो न'खरनि जायाबाबो गामिनि हिसाबैबाबो बयहाबो माने दुखुआ मोनखागोन। मानो होनोब्ला उन्दैनिफ्राय सासे गथ'आ देरनो बेसे गोबाव सम नांगौ, बेसे खस्थ' खालामबोनांगौ जायो सासे गथ'नि बिमा बिफा जानानै। बिमा बिफाफोरा बेसे खस्थ' मोनो, हमनानै ला उन्दैनिफ्राय देरजासिम बेसे खस्थ' मोनो। दिनै आं जोबोद दुखु मोनदों आरो बेबायदि जाथायखौ माने जोंनि गामियावबो जानाय जाहैनायलाय गुबुन जायगाफोरावसो, गुबुन गामिफोरावसो नुबोदोंमोन, खोनाबोदोंमोन। जों गामियाव बेफोरबायदि माब्लाबाबो जाफेराखैमोन। दिनै बेबायदि जाथाया दिनै नैबे गामियावबो, जोंनि गामियावबो माने जानानै फैबाय। बेनिखायनो साबधान जा जोंनि गामिनि लाइमोन देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोर, थारैनो बेफोरबायदि माब्लाबाबो गावनि जिउखौ बरबाद खालामनानै लानो दासान। नैबे। भिडिअखौ आं मानि थाखाय बानायदों, मानो होनोब्ला नैबे भिडिअखौ नायनानै थारैनो नोंथांमोन फंबाय बिनानावमोन थारैनो गोसोआव सानखांनानै एबा बुजिनानै ला आं मानि थाखाय नैबे भिडिअखौ बानायदों। मानो होनोब्ला बेफोरबायदि फिसा एसे एनै फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै एबा न'खरनि मानसिफोरा एसे एनै बुंनाय रावफोरखौ लानानै माब्लाबाबो बेफोरबायदि गोसो जानो नाङा, माब्लाबाबो गावनि जिउखौ फोजोबनानै लानो साननो नाङा। बेनिखायनो आं बुंदों, जोंनि गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जि जाबाय जाबाय थांबाय, थांनायखौ रावबो हमथानो हाया। बेखायनो बुंदों आङो, बेफोरबायदि आरो माब्लाबाबो रावबो साननो नाङा, सांग्रां जा, माब्लाबाबो गोसोखौ हगारसारनाङा आरो मबाइलफोरखौ सम मथे बाहाय। बेफोरबायदि एनि टाइम मबाइलफोरखौ आरो बाहायनानै माब्लाबाबो बेफोरबायदि माने टाइमखौ हगारनाङा। दा नोंसिनि समा फरायनाय आरो लिरनाय बेफोराव गोबां गोसो होनांगौ जायो। मानो होनोब्ला बेफोर बाहेरनि खोथाफोरखौ नोंसोरो दा बारहावाफोरखौ नोंसोरो गाज्रि बारहावाफोरखौ माब्लाबाबो गोसोआव एबा मेगनजों नुनानै गाज्रि खामानिफोरखौ मेगनजों नुनानै एबा मिथिखानानै माब्लाबाबो मावनो नाङा। मानो होनोब्ला नोंसोरनि सम नङा बियो, दायो नोंसिना दा फरायनाय आरो लिरनाय बिनि माबायावसो थानांगौ नोंसोरो दा। आरो आं बेखौनो खावलायहरबावो जे जों गामिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, नोंसोरो माब्लाबाबो मोनाबिलि सम मोना सम माब्लाबाबो बेफोरबायदि बेरायनो नाङा। मानो होनोब्ला गाज्रि नुयो। हिन्जावसा गथ'फोर आरो सेंग्रा लाइमोन सेंग्रा उन्दै उन्दै गथ'साफोर, नोंसोर बेफोरबायदि लामा सामा माब्लाबाबो बेरायनो नाङा आरोना, माने गाज्रि नुयो। नोंसिनि समा दा बेफोरबायदि बेरायनायनि सम नङा, नोंसोरहा जाहैबाय फरायनाय सम, दा नोंसोर गोसो होनो गोनां। दिनै नोंसिनि लोगोआ दिनै बेफोरबायदि अबथिरा गावनि जिउखौ नागारलांबाय। दिनै नोंसोरनि गोसोआव बेसे माबायदि मोनदों नोंसोरसो मिथिसिगौ। थारैनो सांग्रां जा आरो बेफोरबायदि माब्लाबाबो आरो गावनि गोसोखौ हमथानो नाजा। बेफोरबायदि माब्लाबाबो न'खरफ्राव बिमा बिफाजों रायजाब्लाबो होनजाब्लाबो एसे एनै होनजाब्लाबो बुजाब्लाबो बेफोरबायदि माब्लाबाबो खालामनानै लानो दासान। बिमा बिफा जानानै एसे एनैया बुंखागोन, बेफोरखौ जेबो खरसा नांगौ गैया। नांगौबा माबा माबि जेनेबा नांगौबा बेफोरखौ उनावब्लाबो मोनगोन आरो उनावबाबो होगोन, बेफोरखौ जेबो साननो नाङा। लोगोफोर, आं दिनै माखासे खोथाफोरखौ बुंलांबाय, जाहाथे बे भिडिअखौ नायदोंब्ला जाय जाय बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना माबाफोर गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा खेमा निमाहा होदो। आङो जि बाथ्राफोरखौ बुंनांगौ बुंफ्लांबाय, बुङैखौबो बुंफ्लांबाय। मानो होनोब्ला दुखु मोनो आरोना। आं दिनै नैबे दा हांमा नार्जारिनि माने गोथै देहाखौ आं माबायाव रेकर्ड खालामनानै लानाय जायाखै। मानो होनोब्ला आङो माने रेकर्ड खालामनो हायाखै, आं माने बेफोरबायदियाव माने सहायनो हाया। बिनि थाखायनो आङो माने बिनि जिउ गैयै माबाखौ महरखौ आं नोंथांमोननो देखायनो हानाय नंला। मानो होनोब्ला ओरैनो सिगाङाव थानाय ओरैनो मोनसे ओरैनो माबाखौ बिनि फट'खौ आं ओरैनो देखायगोन आरोना, बेनोमोन होननानै, अब्ला नोंथांमोना सिनायगोन। जायगानियाथ' सिनायखागोन, आङो माने गुबुनफोरा गुबुन जायगानिया सिनाय मोना जानांगौ, जायगानियाथ' सिनायखागोन। बेनिखायनो आङो दायो बेखौनो नोंथांमोननो खोन्थालांसै। आरो आं ओरैनो माबाफोरखौ दहाय सावनायखौ एसे रेकर्ड खालामनानै लादोंमोन आं, बेखौ नोंथांमोना नायलांनो हागोन, दा आङो होलांगोन। अब्ला लोगोफोर, आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। दिनै समबारमोन, जोंनाथ' रायजोनि मागोनि लोंनाय जानायाथ' गैला जाहैबाय, गाबोननिफ्राय जुरिफिनगोन। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअआ एसेनोसै। बाय बाय, गोजोन्थों। आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावगोन। माबाफोर कमेन्ट सोंहरनांगौ दंब्ला नोंथांमोना सोंहरनानै लानो हागोन। अब्ला एसेनोसै।